खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' आङो ओरैबायदि बादों बे साननैसोआवहाय भिडिअ बानायनो थाखाय एसे माने आंना पिरियड्सबो जादोंमोन नालाय स' बेयावहाय आङो एसे रेस्ट लादोंमोन आरोना ओमफ्रायहाय दिनैहाय सानबाय आङो बेसेथो नोंथांमोननि गोजानावहाय थानो नोंथांमोनजों रायलायनो होननानै फैथारबाय आङो नोंथांमोनजों भिडिअ बानायनानै दिन्थिनो होननानै फैथारबाय आरोना ओमफ्राय दिनैहाय जोंहा फास्टिं थानाया कितना दिन हो गया 6 days हाँ तो फास्टिं थागासिनो नालाय 21 days नि वाटार फास्टिं खालामदों नालाय जोङो ओमफ्राय दिनैहाय 6th day आरोना माने 6 दिन जाबाय जों जेबो जायाखै अनलि दैल' लोंगासिनो स' बेनि बागै जों एसे एनै रायलायगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नहीं सासे फोन नायगासिनो आरोना तो आज 6th day है कैसा फील कर रहे हो फास्टिंग जिंदगी में कभी सोचा था कि 6 दिन विदाउट फूड सरवाइव कर पाओगे मेरे लिए खुद एक चैलेंज है एक्सपेरिमेंट कर रही हूं मैं खुद पे सच्ची में एक्सपेरिमेंट कर रहा है खुद पे अभी नहीं रही मैं मतलब बिलीव नहीं हो रहा है बिलीव ही नहीं हो रहा और किसी को बताने भी जाऊंगी ना कोई मुझे मतलब यकीन ही नहीं कर पा रहा कि तू भूखी रहेगी क्योंकि तेरा क्या क्या आदत था वो मेरा बहुत खाने की आदत है मतलब मेरा ना भूख रहे या ना अगर कोई खा रहा ना तो मेरा मतलब ऐसे प्लेट में मैं हाथ डाल के खाती हूँ वही आदत है मेरी हाँ तो दिन भर मेरा वो चलता रहता है तो अभी कैसे मतलब एकदम कोई भी सुन के तू फास्टिंग कर सच में तुम 5 दिन से कुछ नहीं खाया चल झूठी ऐसा बोल रहे लोग मुझे और घर में तो शायद बताया ही नहीं तूने नहीं पता है क्योंकि उन लोगों को लगेगा कि मैं पागल बना रही हूँ उनको झूठ बोल रही हूँ ऐसा लगेगा जो लड़की हमेशा खाती थी डेली खाती थी और वो भी बिना भूख के अगर किसी के सामने मतलब तेरे सामने हाँ उसमें भी मैं खाती थी हाथ डाल के इतना गलती तो ऐसी वाली लड़की आज फर्स्ट टाइम पहली बार 6 days हो गए हैं विदाउट फूड वाह तुम्हारे लिए तो तालियां होना चाहिए गाइस तालियां मार दो आप लोग एक बार कोई बात नहीं हम लोग अपने आप को ही मोटिवेट करते रहते हैं ना रहना है भाई 21 days करना मेरा भी सच में मतलब यही फर्स्ट टाइम है मैंने अब तक इतना मतलब 6 days तक फास्टिंग नहीं किया था अरे मुझे खुद को लग नहीं रहा कि मुझे भी ऐसे खुद पे डाउट होता है मैं क्या सच में क्या 21 days बिना खाए रहूंगी मैं खुद को भी क्वेश्चन करती हूँ मुझे यकीन ही नहीं हो रहा कि सच में मैं रह पाऊंगी क्योंकि अभी तो जस्ट स्टार्टिंग होगी आगे आगे देखेंगे क्या होता है क्या नहीं क्योंकि अपने को भी नहीं पता ना क्योंकि इतने खाने वाले लोग हम बिना खाए ऐसा लगता तो आज मतलब कैसे फील कर रहे हो 6th day में अभी तो इतना कुछ खाने का लग नहीं रहा जैसे 3-4 दिन बाद तो ऐसा थोड़ा थोड़ा लग रहा था और एक्चुअली ना मुझे पानी पूरी की बहुत क्रेविंग होती है मैं वीडियो बहुत देखती हूँ ना पानी पूरी बोल रही हूँ पानी पूरी लवर जो है मेरे व्यूअर्स एक बार लाइक कर दो मुझे वो क्रेविंग हो रही है बाकी अदरवाइज तो सब ठीक है बट हाँ मेरी तबीयत खराब हुई हाँ सर्दी खांसी वगैरह हुई बुखार हाँ क्योंकि ये लड़की रात भर एसी लेके सोती है फिर मैं उसको गाली देती हूँ 28-29 करके सो जाओ ऐसे बोलती हूँ लेकिन उसको इतनी गर्मी लगती है रात को 16 देकर वो एसी चला के अभी देखो मैंने बंद कर दिया है अभी खांसी हो गई है उसको तो अभी थोड़ा पोकोर में जलन हो रहा है उसको इसलिए एसी नहीं ले रहा है फिर देखते हैं कैसा जाता है वाटर इनटेक तो अच्छे से कर रहे हैं हम लोग 21 days कैसे होगा खुद को नहीं पता हमको लेकिन आपको बताते रहेंगे आप जो भी हो रहा है हमारे साथ हाँ अभी तो 1 week चले गए हैं और 2 weeks है अभी भी वाटर फास्टिंग 21 days वाटर फास्टिंग का तो देखते हैं स्टार्टिंग वेट कितना था मेरा 91.2 था लेकिन जब टारगेट दिया था ना उस दिन शायद 85.9 समथिंग था 85.9 तो अभी कितना है 6 दिन में कितना कम हो गया 82.4 आया आज वाह कांग्रेचुलेशंस हो रहा कम जल्दी वही है यार भूखा रहो कम आ जाएगा हाँ जल्दी खाया तो वेट बढ़ता है जल्दी से 70s में आ जाओ और 60 पे आना है भाई नहीं पहले 70s में तो आ जाओ फिर उसके बाद 60 फिर उसके बाद 50s फिर उसके बाद 40s में इतना नहीं करूंगी शिट मैन सो गाइस So, आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोननो जोङो बे
21 days water fasting आवहाय जोङो only 1 week नि थाखायहाय जोङो देलायनो मोनगोन बा मोदोमावहाय साबोन फुनो मोनगोन ओमफ्रायहाय क्रिम बा जाखिनि जोङो बुस्थुफोर इउज खालामो ना बेफोरखौ जों इउज खालामनो मोनगोन खिन्थु आफ्टर 1 week जोङो ना साबोन इउज खालामनो मोनगोन ना कलगेट इउज खालामनो मोनगोन ना क्रिम इउज खालामनो मोनगोन only coconut oil इउज खालामनांगौ आरोना दुगैनायावबो दैजोंल' आन्था दुगैनांगौ ओमफ्राय ब्रास खालामनायावबो ब्रासजोंल' ब्रास खालामनांगौ माबा खालामनो मोना आरोना कलगेट इउज खालामनो मोना स' आंनि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि जाना दङ मेकआपथ' फोनखायाखै लिपस्टिक फोनदों आरोना ओमफ्राय आं होनदों टिमेमखौ आं लिपस्टिकखौ गारनो हाया लिपस्टिकखौहाय आं लाथारगोन होननानै ओमफ्राय दिनैहाय जोंहा 6 day जिहेतु आं दिनैहाय मेकआप खालामनानै एसे एनै भिडिअ खालामनानै दोननो होननानै सानदों आरोना रिल्स बा माबा मोनसे ओमफ्राय आंनि इन्स्टाग्रामखौ नोंथांमोना जुदि दासिमबो फल' खालामाखैबा नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय 200k जल्दि खालामना हो आरोना 193k जानानै दङ दायो स' 200k थाबैनो खालामनानै होना हो ओमफ्राय आंखौ एसे सामोजों नुवाखैथाय एसे सामोजों नुवाखै So आंना दायो वेटआ जाहैबाय 59.1 दिनैहाय दै 6 days आवहाय 59.1 जाबाय ओमफ्राय बे मान्थनि आंनि टारगेटआ जाहैबाय 55 सारा आंनो बे मान्थनि टारगेटखौ होदों 55 एक्चुअली बेयावहाय मा जायो मिथिबायना जुदि मास मोनसेयावहाय माबा मोनसे टारगेट होयोबा बे टारगेटखौ जुदि जोङो एचिभ खालामनो हायो अब्लाना जेसेबां केजि जों माने एचिभ खालामनो हायो बेखौहाय 2000 जों इनटु खालामनानैहाय बेसे जायो बेखौहाय जोंनो ट्रान्सफार खालामो जेरैहाय जुलाइ मान्थावहाय आंनोल' नङा बयनोबो आरोना जुलाइ मान्थावहाय आंना 8.5 केजि खम जादों 69.7 निफ्राय कितना हुआ था मेरा जिकुनु 8.5 आरोना आंथ' आरो अंक'आव फेलखा स' 8.5 खौहाय 2000 जोंहाय इनटु खालामबा बेसे जायो 17,000 स' 17,000 मोनदों आरोना आङो बिथिंहाय आङो स्क्रिनावहाय दिन्थिनानै होगोन इन्डियान वेट लस डाइटनिफ्राय आंनावहाय 17,000 ट्रान्सफार खालामदों ओमफ्राय आंल' नङा बेयावहाय जोंनियावहाय हाइस्ट खालामनाय दङ आंनाथ' 1 मान्थावहाय अनलि 8.5 केजिल' खम जादों मानो होननानै बुंबा आंनाव वेटआबो एसेबां बुरजा नंखायामोन नालाय ओमफ्राय सासे हिन्जावसाया 1 मान्थावहाय 15 केजि खम खालामदों आरोना बे 15 केजि खम खालामनायाथ' बिराद बुरजा मोनखादों आरोना 15 ना 14 मोन 14 point something स' 28,000 मोनदों आरोना बियो हाइस्ट बेनो मोनदों आङो 3rd ना 4th नाम्बाराव स' मटिभेट जायो आरोना फैसा मोननायनि थाखाय नङा लाइक माबा मोनसे जेरैबायदि माबा मोनसे गेमफोर गेलेबा माबा मोनसे ट्रफि बा सार्टिफिकेट मोनबा जेरैबायदि खुसि जायो थिग बेबायदिनो जोंबो बेयावहाय मटिभेट जायो आरोना जिहेतु सारमोना बिराद मटिभेट खालामो स' नायनोसै गेम्स दैमारिया बे मान्थावहाय 55 नि जा टारगेट मोनदों बेखौहाय एचिभ खालामनो हायो ना हाया नायनोसै आरोना ओमफ्राय बे आंनि लोगोनिया बेनि टारगेट वेटआ जाहैबाय बे मान्थनिया 79.9 सो बियो अभी कितना है तुम्हारा वेट 82.4 बेना ओमफ्राय सहीसिगोन तुम्हारा तो इतना नजदीक है टारगेट वेट बट मेरा जाता नहीं ना इसलिए अरे 82.4 है ना तो 79.9 तो कल परसों ये हो जाएगा तेरा टारगेट कल नहीं होगा परसों तो आंना जाहैबाय आं बेबायदिनो रायलायनोसै मान गोजानाव थानानै रायलायबाय थाला आंनासो एसे गोबाव दंबावो आरोना दिनैहाय जिहेतु 59.1 थाबनो 55 जाबा बेसेबां केजि खमायदों बेखौहाय 2000 जों इनटु खालामनानै सारमोना होगोन स' आं बिराद एक्साइटेड मोनगोन ओमफ्राय आरो माबाव बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय दिनै बे भिडिअखौ बानायबाय आरोना बिराद हेपि जादों आरो गोबाङानो आंखौ बुंहरदों जे मोदोम फिसा जानायनि एसे एनै खोन्थाहर होननानै निस्सय खोन्थागोन आङो जेब्ला आङो गाव आंनि टारगेट बा आइडियेल वेटआवहाय सहैगोन अब्लाना आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना मानो होननानै बुङोब्ला
हेल्दी थानांगौ नालाय लाइफआवहाय आरो न'आव थांनानै जुदि आं अमा समा जायो अबभियासलि आंनि वेटआ गेन जागोन स' बेयावहाय आं जेब्लानोखि आंनि आइडियेल वेटआवहाय सहैयो बा आंनि आइडियेल वेटखौहाय आं एचिभ खालामनो हायो अब्लाना बिथांमोना मेनटेनेन्स फोरोंगोन आरोना फार्स्टआवहाय माने जों दा 21 days वाटार फास्टिं खालामदोंना बेखौहाय जोङो सुपजोंहाय जोंनि फास्टिंखौहाय ब्रेक खालामगोन ओमफ्राय बेनि उनावहाय सानथामसो सुप लानानै बेनि उनावहाय सटे भेजिटेबल्सफोर होगोन ओमफ्राय बेनि उनावहाय एसे चिकेन पनिर बेफोरखौ जाहोगोन आरोना ओमफ्राय बेनि उनावसो जोंखौ कार्ब्स मेनटेन खालामनायनि फोरोंगोन आरो माने ओंखाम अनला नारजि अमा आं लायनो बेनिफ्राय मोदोम फिसा जाना थांबाय ओमफ्राय न'आव थांनानै लायनो साननै जानायावनो बोरैबा लोदोदो जाबायनो आङो सेस होमबाना दुखुआनो दुखु जिउआव ओरैबायदि खस्थ' खालामबाय मास मोननैयाव खस्थ' खालामनाय माने एक्सारसाइसथ' खालामनाङा थिग আছে जास्ट जोङो डाइटखौ मेनटेन खालामनांगौ जुलाइ मासावहाय आङो मास मोनसेयावहाय 7 बारल' जादों मिथिबाय 7 बार जितु आं सानसेयावनो 7 बार जाग्रा मानसिमोन सानसेयावनो जुदि आङो फिसा फिसा बुस्थु जानायखौ जुदि काउन्ट खालामोबा सानसेयावनो आङो 7 बार जाग्रा मानसि जेरैहाय फुंनिफ्राय लानानै मोनासिम मालाबाथ' हरावबो माबा मोनसे जानो लुगैयो उखैनायाथ' उखैया खिन्थु जानो लुगैयो जिहेतु जमेट' स्विगि दङ डाइरेक्ट अर्डार खालामबाय जाबाय ओमफ्राय दाथ' जानो लुगैबाबो मोनाना उपाय गैया आरोना माथो खालामनो एसे साइज नुनोबाथ' माबा नङा माबा मोनसे खालामखानांगोन नङा होमबा एसे साइज जानांगोन ना मालायफ्रा इसिबां साइज स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ थाबनो लोगो मोनफिनगोन मोजां भिडिअ लाबोनानै ओमफ्रायहाय दाख्लै आब' रैसुमैया आंनो जा दख'ना हरदों बेखौहाय आं दिनैहाय भिडिअ खालामनो होननानै सानदों मानो होननानै बुङोबा गाबोन समफोरनिफ्रायथ' आं मेकआप बा साबोन कलगेट माने केमिकेल इउज खालामनो हाला नालाय स' बेनि थाखायनो आङो दिनैनो आज ही लास्ट मेकअप कर ओ सब छोड़ ग्रुप पे मैसेज डाल फटाफट मैसेज देख मैम पूछ रही है 3 बजे चलते हैं मूवी के लिए मूवी देखा 3 बजे में नहाने और सिमरन बोल रही कि मेरा नहीं जमता शाम को जमेगा तो मैम बोले बाकी लोग बताओ क्या करना मैं तो जब बोले तभी जाने के लिए देख मैम डालूंगी मैं वीडियो बना रही हूँ ना पागल हो गया ना नहीं हुआ है सो जोङो आं नोंथांमोननो दाख्लैनो स' गाइस आं नोंथांमोननो दाख्लैनो खोन्थादों जों बहाबा बाहेराव जानो थांबाबो मेम सारा लाङो मुभि नायनो थांबाबो लाङो जोंखौ मेम सारा स' जोङो रिकुवेस्ट खालामदोंमोन ग्रुपआवहाय जे मुभि नायनो थांनो होननानै स' मेमा फाइनेलि रिप्लाइ होबाय ओमफ्राय दायो जोंखौ सोंगासिनो जे 3 बाजियाव थांनो 3 बजे बोल रहे हैं ना मैं तो जितना भी टाइम में बोलेगा उतना में ही जाने के लिए कभी भी चलो मैं तुम्हारा वाला मैसेज भी मैं लाइक कर दूंगी सो हम तो बहुत ही ज्यादा बेकरार है मूवी देखने के लिए कौन सा मूवी देखने वाले थे हम नहीं बरखा 7 बजे बोल रही है सुनो ना कौन सा मूवी देखने रॉकी रानी की प्रेम कहानी रॉकी रानी के प्रेम कहानी नाइनो थाखाय जोङो बिराद एक्साइटेड गाइस जाओ नहाओ जल्दी से मैंने तो नहा लिया है अभी मेकअप सेकअप नहीं करूंगी मैं इतना ठंडा लगता है रे उस दिन मैं फ्रॉक पहन के गई थी मेरे टांगे से ऐसे हवा चल रहे थे इतना ठंड लगा मुझे आज तो मैं फुल पहन के जाऊंगी सो जाबायलै बिराद रायलायनो हायो आंबो थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ एसे रानथें नुदों नुवाखै आंखौ कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो